प्रथमावनो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय नोंसोर पर्टेल मिडियाफोर नोंथांमोननो बाथ्राया जाहैबाय दिनैहाय जोङो DGP दलनिफ्राय मोनसे प्रेस मिट लादों जे जोङो थांनाय समफोराव DGP दल द्वारान्चल जनसंगम परिसंगम होननानै मोनसे दल सालायबोबाय थादोंमोन उद्देश्यआ जाहैबाय मोनसे जे बे दुवार्स हालामखौ लानानै मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन दा बे समाव बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दुवारान्चला सानबाय जे जोंनि आलादा रायजो बिनायनि दा मोनसे परिबेस गैथ'आ जायनि जुनै जोङो गतै DGP बा दुवारान्चल बिग्रा दल संगठनफ्रा जोंनि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय बाथ्राया जाहैबाय जे BTCखौ रैखाथि होनायनि सार्थआव जोङो मानोना मिन्थिगौ जे जोंनि बे BTCआ स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना बुंनो थाङोब्ला बे BTCआ थायाबा जोङो सोरनि जुनैहाय रायजोखौ लाबोनो नागिरदों दा जोङो बेखौनो नोजोर होनानै गोथौयै सिन्ताधारा खालामनानै जों नायनानै नुबाय जे जोङो BTCखौ रैखा खालामनो हायाबा फैगोन समावहाय जोंनि बे हालामा माने गोसोम जोमै दाखिनाय बादि मोनसे सम सफैसिगौ आरो मानोना नोंथांमोना मिन्थिगौ आसाम सरकार आरो बेजों लेङाइ फेङाइ थाफानाय जे दल संगठनफ्रा दिनै सरकार जायफोर सालायनानै दङ बिथांमोना बिटिआरखौ संबिधानिक मर्यादा होनो जुनै पार्लामेन्टआव लांनो थांगासिनो दङ बिनि मानिया मा जाखो बिनि मानिया बेनो जाहैबाय जे बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा जोंनि जे मोनखानाय BTC 2003आव बियो स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना 6 सिडुलनि संबिधानाव मोनसे काउन्सिला मोननै स्टेटास मोना संबिधानिक भाबे मर्यादा मोना अब्ला नोंथांमोना बुजिनानै नायदो नोंथांमोना बिटिआरखौ लानो ना BTCखौ लानो जे BTCआनोखि अटल बिहारी वाजपेयी LK एडभानिया बर' आरो बेहाय थानाय गासै कमिउनिटिफोरनो मान सन्मान सहकारे लाल बाति सहकारे मोनसे सेफगार्ड होनाय बुलेट प्रुफ बादि बे लेखानि मानसिफोरखौ अननानै सोबख'नाय नादबनाय गादब जानायनिफ्राय जेन' आसाम हादोरनिफ्राय रैखा मोनो जेन' बे लेखाखौ गावसोरनो खुंथाय खुंनो हायो बे रोखोमै माने पावार फांसन फाइनान्सियेल पावार फांसनजों लोगोसे जे आसाम रायजोआ जे बोसोरखिया बाजेट मोनो साप'ज हमना लादो 1 लाख करोड़ बिनि प्रत्येक बाजेटनि सालाना 10% होनांगौ होननानै बे रोखोम फाइनान्सियेल एसिस्टेन्टजों होनायजों लोगोसे BTCखौ गठन खालामदोंमोन दायो नोंथांमोना BTC आरो बिटिआरनि एकर्डखौथ' नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिगौ जे बिटिआरआव दानि बिटिआर जे बिसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो थांगासिनो दङ बेहाय जेबो गैया थगायनानै खालामनाय दिन्थिलायै एकर्ड खालामनाय निस्सय बेवहाय नोंथांमोना बुजिनो हायो बे एकर्डआ मा रोखोम जागोन दिनै गासिबो प्रकाश जाजोब्बाय जे BTCआ एसे मोजांमोन मान सन्मान सहकारे जायफोर एकर्डखारिफोर बिथांमोनाबो जेल हाजतआव जायफोर दंमोन गासिबो गजोबदों प्रत्येकता थारमाने बुजिनो हायो जे BTCनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै जेन' BTCखौ डाइल्युट खालामनो हायो BTCनि दालाय दासाफोरखौ दानखांजोबनो हायो मानोना हेमन्त बिश्व शर्माया मेगन सानाय दंमोन मानोना जोंनि बे BTCआ आर्टिकेल 244A मतन मोनसे अट'नमास स्टेट बादि बेबादि खुंथाय गोहोआ जोंनाव BTCआव दंमोन दा बे जिनिसखौ हेमन्तआ नायनो हायामोन जायनि जुनै बेखौ बोरै सिफायनो हायो बे सिफायनायनि जुनैनो बिटिआर एकर्डखौ दिन्थियालासे जायफोर सागानखारि भलाय फुस्लाय धमकि समखि होनानै जेरैखेलाबो साइन टाइन लाहोनानै दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना संबिधान फरायनानै नायनो हागोन माला स्टेटास मोना काउन्सिलावलाय नोंथांमोना जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक जाबायबा BTCआ अट'मेटिक स्क्रेप थारमाने ससान घाटआव थांनो 2-3 मासल'सै दा जुदि BTCआनो थाब्ला जोंनि रैखा कवचानो थायाबा जों सोरनि जुनै रायजो आलादा रायजोखौ बिनो नागिरदों जायनि जुनै जोङो दोनथ'नांगौ बाध्य जाबाय दे नोंथांमोना मिन्थिगौ अलरेडि गभर्नरनिफ्राय नटिफाइड जाबाय बिटिआरआ दा जायनि जुनै MP नांगौ MP जायखौ जों देरहाहरगोन जे गुलुं गुजुं जानानै दङ जे पार्लामेन्टआव थिग खालामहैगोन मबेया थिग मार नाट बुल्थुआ माखौ मारिनांगौ टाइट खालामनांगौ बिनि जुनै जोंहा प्रतिनिधिनि दरखार दङ जायनि जुनै जोङो BPF दोलोखौनो सायख'दों जे जेरैखेलाबो जोङो BPF दल सारा रावखौ नुहुराखसै जे बे एलेखानि गतै जाति भाषाखौ दैदेनलांनो हानाय खुंथाय खुंलांनो हानाय गावनि गोहोजोंनो आसाम सरकारा हद सेन्ट्रेल फान्ड नाना रोखोम प्रजेक्ट प्रप'जाल गासै एस्टिमेट गासिबो जोंनो BTCआनो मावनो हायोमोन साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै डिपार्टमेन्ट लांफिननाय खामानिया जाजोब्बाय गासिबो अब्ला जोंनावलाय माथो दंबावो जेबोआनो गैला बुंनो थाङोब्ला नौनोगोर दुवार्स हालामाव नौनोगोर होननाय दंमोन सिखना जोहोलावा बे एलेखाखौ सालायोमोन मा घटना जादों मिन्थिगौ नोंथांमोना गोथां जारिमिन बेफोरखौ बिजिरनानै नाय आहमफोर फैनायनि सिगांनो बे दुवार्स हालामखौहाय
12 जन सिप्टेन्स बिदा फंबायनि हावरिया मेच बिसोरो गासै मिलायनानै सालायलायोमोन जेब्लानाखि ब्रिटिशआ फैयो 1865 आव दुवार वार जायो बे जानाय समाव सिखना जोहोलावा सानबाय जोङो बे हालामखौ जों जेरैखियाबो रैखाथि खालामथारनांगोन माखासेया थांबाय हावरिया मेचनि बंस'आ बिसु सिसुमोना फरेनारफोरजों ब्रिटिशफोरजों लोगो जाबाय थारमाने बे एलेखाया भुटाननि खबजाव थांदोंब्लाबो 1700 ख्रीष्टाब्दआव बे एलेखाखौ भुटाना डाइरेक्ट खुङामोन भुटान सुजारेन्टिनि गाहायाव त्रिबुटारि स्टेट होनोमोन बे त्रिबुटारि स्टेटनि दैदेनगिरि दलपति सेनापतिखौ होनोमोन चिफटेन्स बिथांमोनानो खुङोमोन बे खुंनाय एलेखाखौहाय लाखिनो जुनैहाय नोङो सिखोना जोहोलावा ब्रिटिशफोरजों नांदों दाना बे जुद्धआव मा जादों मिन्थिगौ बिदा फंबायसो नांनानै स्रां ब्रिटिशफ्रा सासेबो थैयाखै दा जोंनिबो सेम हेमन्त शर्मा जाहैबाय ब्रिटिशनि गभर्नर बियो हमना लादो जोंनि माखासे मानसिया जोङो हेमन्त बादि ब्रिटिश रुल खालामग्रा बादि प्रलबनकारि जे हेमन्त बिश्व शर्मा बिजों लोगो जानानै दङ दा दल मोनसेया दङ बिटिसिखौ जेरैखियाबो लाखिथारनांगौ मानोना बे एलेखाखौ जों खुंबोखानाय खुंथाय हायो जोङो मानो जोङो मालायनि गोहोजों जों बोरै खुंजानो नोंथांमोननि न'खरखौ मा हेमन्त बिश्व शर्माया सिबना होफैयो सिस्ला नोंथांनि फुख्रि नांगौ दैखर नांगौ माबा नांगौ जानाय लोंनाय बेखौ मा आसाम सरकारासो नायना होयो नामा नोंथांनि न'आव होआ जोंनि खुंथायजों जों खुंनो हायोब्ला जों बबे जायगायाव बान्दा कबि गायनांगौ खान्थाल बिफां गायनांगौ थाइजौ बिफां गायनांगौ बेखिनि खुंथाय गोहोआ जोंनाव दङ आरो बे गोदोनिफ्रायनो दं जायनि जुनै एलके एडभानि अटल बिहारी बाजपेयी मोना बे लेखाखौ आसामनि नादबनाय गादबनाय सौख'जानाय ट्राइबेल एरिया मेजरिटिखौ 6 सिडुल लाथोंसै होननानै बे जिनिसखौ मावनानै होदोंमोन दा बेफोरखौ गासैखौबो मेगन सानानै मानोना जोंनि स्टेटासफ्रा चिफ मिनिस्टार बादि चिफ होनोमोन केबिनेट पर्यायनि स्टेटासमोन लाल बाथि गोजा दिनै बुरो बहाथो लाल बाथि नुयो स्रां जेबो गैला डिसि एसपिखौनो सार होनला हैयोनो दाना बे रोखोम जानानै जोंनि परिस्थितिया फैबाय जायनि जुनैनो जोङो बिटिसिखौ जेरैखियाबो बासायनांगोन बुंनो थाङोब्ला फैगौ बिसायख'थिनि प्रत्येकता बिसायख'थियाव जों देरहानांगोन हाग्रामा सारखौ बिपिएफ दलखौ मानो लायाखै 17ता देरहाखांनायनि उनावबो मानोना हाग्रामा सारनि दलखौ लायोब्ला बिटिसिखौ स्क्रेप खालामनो हाया जायनि जुनै 17ता देरहाखांनायनि उनावबो बिसोरो बिपिएफजों एलायन्स थासेयावबो स्टेट सेन्ट्रेलाव नोंसोरजों एलायन्स गैया होननानै लाना खारलाबायनानै बिसोरो हाइजेक सरकार दा सलायनानै दङ मानोना बिटिआरखौ जेरैखियाबो इमप्लिमेन्टेसन खालामनानै जोंनि जे बे ट्राइबेल उद्देश्य एलेखा बेव जे माने फास्टेस्ट ग्रयिं मोनसे काउन्सिल जानो थांगासिनो दङ बेखौ धुलिसात खालामनो हायो आसामनि सिङाव हान्थु खराय नांफिनो जायनि जुनै जोङो होनदों जोंनि सार्थ जोंनि आलादा रायजो बिनायखौ दोनथ'नानै दिनैनि दिनाव जोङो बिटिसिखौ नुहुरबाय खबरस्थानाव खालि लांनानै फबैनो दरखारसै बेनि प्लान पलिसिया सिगांनिफ्रायनो बानायखानायमोन 2020नि 27 जानुवारियावनो बिटिसिखौ दानदों अफिसियेलि दानखाबाय दा बेखौ खालि मोगथाङाव ससानखलाव लांनानै दिनैनिफ्राय बिटिसि गैला होननोल' बाखिसै जुदि बिटिआरआ संबिधानिक भाबै मर्यादा मोनबोयोबा माखि नोंथाङा हारसिंनो नार्जारि बसुमतारी मोसाहारि टाइटेल मोनजोबो स्टेटास संबिधानिक होमब्ला 6 सिडुलावबो बे रोखोम गैया जिखुनु नों सिडुल मोनसे काउन्सिलखौ लानांगोन जुदि बिटिआरआ संबिधानिक जायोब्ला नोङो बिटिसि 2003 आव मोननायखौ गारनांगोन जेरखम बिजिसिआ फुराना जाबाय बिटिसिआबो फुराना जानोसै जायोब्ला जोंनाव मा थाबावगोन जोंखौ लिखित भावे फिरि फिरि दास आसामनि सिङाव दास दासि जानायनि जोंखौ बे परिबेसाव लानानै थांबाय जे नोंथांमोना मिथिगौ सासे इउटुबारा दाखालि मोनसे घटना जादों तामुलपुरनि हाई सेकेन्डारि स्कुलाव एसामिस भाषासो गोजौआवनो गाहायावसो बर' बिनि उनाव इंलिस थारमाने बर'खौ लिरब्ला लिराब्ला दाबिद मानो जानो मोन्दों जोंनियाथ' 2003 आव माथो बर' भाषाया 8 सिडुलाव हाबनाय मानो डिग्रेड जायखो मानोना बिटिआरआव लिरदों ओहो जोंनो 8 सिडुलनि मर्यादाखौ नाङा जोंनो आसामाव एस'सियेट लेंगुवेज होब्लानो जाबाय नङा होमबा जायनि जुनै एसामिसफ्रा बुंदों ओहो नोंसिनाथ' एस'सियेट भाषासो बय एसामिससो थागोन गाहायाव बर' इंराजि थागोन खोथाथ' सैथो जोंनि मानसियानो बे रोखोम लिरनानै लाबोबाय अब्ला बिटिसिआ स्क्रिप्ट जायोबा नोंने 2003 आव मोननाय 8 सिडुलाव हाबनाय भाषाबोनो स्क्रिप्ट जानो थांफागासिनो दं मानोना बेखौ रिभिजिट खालामनानै जोंनि एस'सियेट भाषासो हो होनबाय जायनि जुनै एसामिस आखरै लिरजोबनानै दङ जेरावबो अफिसावबो गासैयावबो सेक्रेटारियेट बिटिसिआवबो लिरजागोन फैगौ समाव जायनि जुनै हेमन्तआ होनदों नोंथांमोना मानो रागा जोंदों आजिरफ्रा बर'लेण्ड आजिरफ्रा नहब
आमार अखमिया मानुब्ला धल पताका बमहे बजाबो लागे फुर्ति करिबो लागे जायनि जुनै जोङो होनदों जे जोङो बड'लेण्डखौथ' बिसोरो गोदोना सिमब्रिनानै खबरस्थान होनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय 27 तारिख खालि दा मोनखानाय बिटिसिखौबो दानि समाव बिटिआरनि मुङै बिटिआर भुटनि नामै मलग्लब जोबनानै जे जोंखौ सिरिस्थायनि एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्टनि नामै बर'फोरखौ आबार आसाम रायजोनि सिङाव हान्थु खरायनानै बिबा बायनानै जोङो जानाङो बे परिस्थितिखौ दानि एबसु आरो इउपिपिएल बिनि सहयोगी जायफोर जेसेबां दल संगठन दङ बे खामानिखौ मावगासिनो दङ नोंथांमोना रोङाब्ला बुजियाब्ला सोंनानै ला जोंनि मा जायगोन भबिष्यतआ बिटिसि बिटिआरखौ लायोबा दा रायजो राजाफोरनि सायाव जोंखौ होनगोन जे नै बेबो बिपिएफनि दालाल जानानै फैलायबाय जों होनाखै बेखौ नोंथांमोनानो बिबिसिना खालामनानै 6 सिडुल संबिधानफोरखौ फराय बिटिसिआ हयथ' 2-3 मासनि उनाव स्क्रिप्ट जानो थांगासिनो दं बिसोर देरहानानै थाङोबा जायनि जुनै जोङो जेरै खेलाबो बे बिटिसिखौ लाबोनाय दानाय दल बिपिएफ दलखौ जोङो विभिन्न जाति कमिउनिटिनि मानसिफोरजों लोगोसे जोंनि बर' मानसिफ्रा खमसे खम बे दोलोखौ सापर्ट होनानै फैगौ बिसायख'थियाव देरहाहोथारनांगोन नङाब्ला बर'नि जारिमिना भबिष्यतआव गोसोम लिरजानाया सफैसिगौ गोजोन्थों